फैगोन समाव बिथांनि सरकार एबा बिथांनि दोलोआ मोनब्रैनिफ्राय मोनबानि बारा माने बे बिटिसि इलेक्शनाव देरहाया। এই নতুনপাড়া গাঁৱত আজিলৈকে 1 টকাৰ একটা কাম দিয়া নাই। যোগদান কৰাৰ পিছত তেওঁ যদি আহে উকিল মুছাহাৰী বা সেই ইউপিপিএল দলৰ পৰা এই নতুনপাড়া গাঁৱৰ পৰা তেওঁ বহু খেদা খাব আৰু কিমান দাবী পলাব লাগিব। गैला प्रमद बन्धु नोंथांनि सरकारा बे 2025 मायथाइयावनो माने जोंनि बिटिसिनिफ्राय बेसेबांबा गोजानाव जायखारलांसिगोन आरो नङा होमबा आरो खुनु रायजो राजाफ्राबो रायखांला आरो बिराद साननो गोनां बाथ्रा। दा रायजो राजाफ्रा मालाय बोरै दुखु मोना जाबावनो नङा होमब्ला दुखुआथ' मोनखागोन खोथायाथ' बिराद गिदिर गिदिर होदोंमोन मोनसेबो गैया आरो रादाय नङा होमब्ला बेफोरखौथ' बुंनांला आरो बिथांमोननि दोलोआव जाय दैदेनगिरिफोर दं माने बिथांमोननि जेनाखि भाषण जेनाखि राव माने एकदम मिस्थि आरो रसगल्लानिफ्रायबो दैसिन आरो दा बै बिदैफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा मोनलोंबाय आरो माबायदि गोदै बिराद साननो गोनां। दा दिनै रायजो राजाफोरखौ बिथांमोना थगायबोयै अनेक सम थगायबोबाय नङा होमब्ला माने बै समाव सल'फोरनि बायदि माने गेलेरा माने सासे मानसिनि आथिङाव हमनायखौ थखनाव हमलायनायनि सल' नङा होमब्ला गेलेराबो आथिङाव हमनायखौ थखनावसो हमदों होनबाय नालाय दा हगारबाय दा बै माबाफ्रा बारग'लांबाय आरो मानसिया मोनजायाखिसै गेलेरा। दा प्रमद बर' बिथाङाबो रायजो राजाखौ बिदिनो थगायदों माने बे बिटिआर सान्थि सुक्तियाव जेबो गैयागारा बिराद एग्रे बेग्रे बायदिसिना दं होननानै रायजो राजाफोरखौ थगायबाय दा फाइनालाव मा जाखो मोनसेबो जिनिस गैया आरो हंला नङा होमबा रायजो राजाफोर जेबो गैयै बुस्थुखौनो बिराद बायदिसिना दं होनबाय दा रायजो राजाफ्रा जोबनायाव मोनथिबाय हमनो हाबाय बेलाय होसोजाखागोनब्रा होसोजागोन आरो दिनै बिथांमोननि जेनाखि सरकार प्रमद बन्धु बिथांनि इउपिपिएल सरकार दा फैगोन समनि बाथ्रा बिथांमोनहा फैगोन समाव रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै मा रोखोम भट मागिबावगोन नङा होमब्ला बेखौसो सिन्था खालामनांगोन आसल खोथाया दिनैनि दिनाव रायजोफोर बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै एकदम खुला खुलि मालाबाबो मिटिंबो खालामनो हाला आरो भटबो मागिनो हाला आरो गोदै रावजों बिथांमोना बुरखायनो हानाय खुनु माबा गैला आरो साहस गैला जिहेतु बिथांमोना बै समनिफ्रायनो थगायबोयै गावसिनि सरकार जोबजासेखौनो दिनै थगायलांबाय दिनै जाखांजोबनानैसो बे रायजो राजाफोरनाव भट मागिहैबा जाबावगोन नङा होमबा रायजो राजाफ्रा मालाय बेखौ एक्सेप्ट खालामबावगोन। दा बेखायनो फैगोन समाव प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि इउपिपिएल सरकार बे सरकारनि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा मोनफ्रोमबो जायगायाव बिथांमोना केम्पिं खालामनो हाला आरो भटबो मागिनो हाला रायजोफोर नायबाय थाबानो जाबाय अनेक जायगायाव बिथांमोनखौ होसोनो थाखाय रेडि जानानै दं रायजो राजाफ्रा। दा दसे समनि उनाव आङो भिडिअ होलांगासिनो दं नोंथांमोनहाबो नायनानै ला रायजो राजाफोर आरो बुजिनानै ला दिनै बिथांमोनहा जुदि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मावदोंमोनब्ला दिनै रायजो राजाफ्रा मानो बिथांमोनखौ दुखु मोनोमोन नङा होमब्ला दिनै बिपिएफ दोलोआ सरकार गैया दिनै बिपिएफ दोलोखौ फिन खनसे रायजो राजाफ्रा मानो बिटिसिआव सरकार लाबोनो मानो लोब लोब ओंखारबोदों बेखौ सिन्था खालामनांगोन। दिनै सरकार गोनां दोलोखौ नागारनानै दिनै सानफ्रामबो मानो सरकार गैयै दोलोआव ज' फैनो गोनां जाखो बेखौबो सिन्था खालामदो रायजोफोर नङा होमब्ला। जिखुनु हक गाइस भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बेयावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोनहा नैबे बिराद इम्पर्टेन्ट भिडिअफोरखौ नायनानै ला बुजिगोन आरो फैगोन समाव इउपिपिएल सरकारा माबायदि जोबलांगोन एसे सिन्था खालामनानै नाय रायजो राजाफ्रा नङा होमब्ला। সোমাবই নোৱাৰে এনেকুৱা কৰিব আমি এই মানে প্ৰস্তাৱ আমি ৰাইজৰ লগত লৈছো খাটাৰ পিছত এতিয়া জিতাৰ পিছত আমি মেম্বাৰো পাইছো কিন্তু এই নতুনপাড়া গাঁৱত আজিলৈকে 1 টকাৰ একটা কাম দিয়া নাই। উকিল মুছাহাৰীক নিজে আহিছিল আহি কিনি নিজে উদ্বোধন কৰিছে উদ্বোধন এইটো তেওঁ 1 মাহ পিছত কেঞ্চেল কৰি দিছে সেইকাৰণে আমাৰ গাঁওখন তললৈ গৈ আছে আমাৰ উন্নতি নাই এই উন্নতিৰ কাৰণে আমি বিপিএফ লৈ আগবাঢ়িছো লগত আমি গলে আমাৰ লগত এতিয়া আমাক চিনি নাপায় আগত তেওঁ যে কোনো মিটিঙত তেওঁ বহি ক'ব সুনীল দা ক'ত আছে আমাৰ ওচৰত আহক
আমি পিছফালে থাকিলেও তেওঁ সন্মুখত মাতি লৈছে। এতিয়া গলে তেওঁ কয় আপুনি ঘৰ ক'ত, আপুনি কি নাম আছিল আপোনাৰ, এনেকুৱা কয়। আমি কমল সিং BCDCৰ মেম্বাৰ হয়, ট্ৰেক্টৰৰ পৰা UPPL। এতিয়া আমি BPPত জইন কৰিলো। আমি আশা এখানি আমাৰ গাঁৱত এটা নাট মন্দিৰৰ প্ৰয়োজন, এই নাট মন্দিৰ প্ৰয়োজনৰ কাৰণে আমি ছাৰৰ ওচৰত এইটো দাবী কৰিছো। ছাৰে দিব বুলি আমাক আশ্বাস দিছে, দিয়া নাই। আমাৰ গাঁওখন উন্নতি কৰিব লাগিব আৰু আমাৰোতো পেট আছে। সদায় মিটিঙত মাতে, আমি মিটিঙত দৌৰি থাকো, আমাৰ সংসাৰ আছে। তেনেহলে আমি এই কামৰ পৰা 2 পইচা আমি পাম, কোনো একো দিয়া নাই আমাৰ গাঁৱত। এতিয়া আমাৰ গাঁও গোটেইখিনি আমি BPPত জইন, নতুন পাৰা গাঁৱৰ যিখিনি আছে এজনো বেলেগত নাই। এতিয়া গোটেইখিনি BPPত। তাক কি জবাব দিব লাগে তেতিয়া আমি দিম, তেওঁ আহিবই নোৱাৰিব। আৰু আমি আগতে তাক সংকেত দিছো, বেলেগ এটা মেম্বাৰক কৈছো যা কবি মোৰ কথা। আমি যদি তাৰ তাতে গৈছিলো তেতিয়া বেলেগক কৈছে এই নেতাজনক চিনা না নাই, বেলেগক এনেকুৱা কৈছে। এতিয়া বোলে আমাক চিনি নাপায়, সেইকাৰণে কৈছো যা সুনীল দাস কবি। আৰু সুনীল দাসৰ কিয় কেঞ্চেল কৰিছে কাম বিলাক।